बिजुलि थांसै आङो। ओरैनोथ' नों मानसिया मोजाङानो, आंखौ बेसेबा केयार खालामो। नाथाय नोंनि गोसोआ मोजां नङा, गेसाव। आंनो नों बायदि गेसाव गोसोनि लोगो नाङा आंनो। थांसै आङो, नों था बिदिनो उन्दुनानै थांसै आं। मालायनि बयफ्रेन्ड सेना लानाय नोङो, मालाय सिख्लानि दुखुखौ मोनथिया, फिलिंसखौ मोनथिया, हो साला। आंनि बयफ्रेन्ड जानाय मोनबा आंनि बयफ्रेन्डखौबो सेना लागौमोन नोङो। था नों सालि, आं थांसै। आमाइलानाव थांसै आंहा, आमाइलाबो आंखौ लिंहरगासिनोमोन ओरैनोबाबो। गोजांसोदोंहाय बाल, एसे गोजांग्रा जाखो। ओइ बर'प्लास नोंखौ गोजाङाखै? माथो मानसियानो गैया? आया, बर'प्लासआलाय अबाव थांखो? बाहेरायाव थांदों खोमा हासुनो। सोरांबाय माथो। आंलाय सोराङाखैसो सानदोंमोन। सिखारनो बासोदोंमोन आं, नाथाय आंबो हासुहैनि र', हासुखांनानै आरो उन्दुफिनगोन। बर'प्लास! आइयालाय सिखारदोंना सिखाराखै? बर'प्लास! ओइ बर'प्लास! बर'प्लास! आइया, फाग्लिया अबाव थांखो? ओइ बर'प्लास, खिनो थांखो ना हासुनो थांखो? माथोबो होआ। बर'प्लास! आयै! आयै! आयै सिखारलाय! अबाव थांमारखो बे बर'प्लासआ? मायो? दिनैलाय मा एसेबां थाब सिखारखोहाय? आयै, बर'प्लासआलाय? मा बर'प्लासआलायलै? नोंजोंनो उन्दुदोंमोन माथो? गैया, बिसिनायावनो गैया मानसियानो। खिनो थांदों खोना, नायनो थांनो हाया? थाङाखै, आं बेसेबा गाबज्रिबाय, माथोखौनो हराखै। बबाव थांखो बेलाय? फन खालामनाय फन। र' खालामनि र'। रिं जादों र' रिं जानाया, माथो रिसिभखौनो खालामाखै। आयै, आं गिनायसो मोनबाय, अबाव थांखो मानसिया? अबाव थांखो होमबालाय बिलाय? थांनाय फायखानायाव नायनाय? गैयालै फायखानायाव, बियो मा खोनायाखै आरो जों इसेबां गोसा गोसा गाख्रबदों। थांनाय थेवब्लाबो खेबसे नायहैनाय, अबाव थांखो बिलाय, अबाव थांनो हागो? गथ'आलाय अबाव थांखो? गिलु बालुनो सोरबा हौवाफोरजोंसो खारसनहैयाखैथ'? नङाबालाय बेफोरबायदि बोरै गोमानांगौ जाखो? आयै गैयालै, अबाव थांखो बे फाग्लिया? गिनायसो मोनबाय। गोसथोनायफोरजों खारसनलांबाय खोमा। मोनथिया दे आरो बे आंगिया मानो बुङालासिनो थांनांगौ थांदोंबाबो। आं लामाथिंजाय नायहैनो र' आयै। आं एकदम बोरैबा ख्लाब ख्लाबसो मोनबाय बिखाखौनो, अबाव थांमारखौ फाग्लिया? नोंजोंनो उन्दुदोंमोन बालाय? आंजोंनो उन्दुदोंमोन। आंलाय हासुनोसो ओंखारदों नामा? दरजायाबो खुलिनाय। होमबा बियो सोरबा हौवाफोरजों खारसनलांबाय दे। आरो थांदों बियो, मानो खिन्थाना थांनाङा देनाय? जों माबा बाधा होगोन नामा? बेखौनोथ'। आं लामासिम नायना फैनि र' आयै। थांनाय लामाथिंजाय थांनानै नायहैनाय। एथो बुथारगोनलै मानसिफोरखौ। फुङावनो थांदों बियो, फुङावनो ओंखारलांदों। पदनो मानो लिङो? दा जोंहा न'निफ्रायसो थांबायना। दाया दा जों फैनायावसो नांगोन। माबाफोर जाबा जोंनियावसो दाय नांगोनथ' र'। आरो आंनो खिन्थाया लोगोनोथ' खिन्थानांगौ ना। बेफोरबायदि सिरि सिरि थाङो आरो सोरबा मानसिया। मा बुंबावनो, खर' माथायाव जेबो मेलेमानो गैया खोमा। नों आंखौ बेफोरबायदि खालाममारबाय आरोना किल्लु। ओरैनोबा आंखौ लांनो जाबाय थायोमोन, नाथाय बै सिख्लाखौ मोननाय लोगो लोगोनो आंखौ नांला जाबाय। किल्लु, नों आंखौ बोरै नागारनो हामारखो? नों आंखौ नागारनानै गुबुन सिख्ला बोरै लानो हामारखो? आंनि फारसे मासेबो साननाय फैयासै। मोजां मोननाय टाइमाव बेसेबा गोदै बुंनानै मोजां मोनदोंमोन नोङो आंखौ। आंथ' नोंखौ बेसेबा बुङोसोमोन, नों आंनिख्रुइ उन्दै जागोन, आं लाया होननानै। नाथाय गावगायानो फाग्लाखौ मोजां मोनोमोन आंखौ। नाङा होनबाबो ब्रा गोसोथोदोंमोन। दा नुदों दा आरो आंखौ बुरि होननानै बासियो। मोजां मोननायाव मा गिदिर उन्दै दङ?
बैसोनि जेबो फाराग थाया। 10 बोसोर 20 बोसोरथ' गिदिर नङाना आङो। बोसोरब्रै ना बोसोरबाल'सो गिदिर जागोन। मोनसे बाथ्रा, बे बिबारि बाजैखौ आं दाखालिबावै सोंदोंमोन। बियो आंनो मानो खिन्थायासै? मानो खिन्थायासै बियो आंनो? आं बुंदोंमोनानो बाजै दङबा दङ होनना बुं होननानै। बियो मिन्थिगोन ना मिन्थिया? मिन्थियालासिनो थागोन ना बियो? मिन्थिगौ, गासैबो मिन्थिगौ बिसोरो। आंनो खिन्थानो होननानैनो खिन्थायाखै। बे साला बिबारि बाजैखौबो आं मोजां सानदोंमोन, नाथाय बिबो आंखौ थगायबाय। दाखालि सोंनायाव जेबो मिन्थिया होननाया, दा रावजोंबो रायज्लाया, जोंफोरजोंनो बिजि थाबाय थायो, लोगोफोरजोंनो बिजि थाबाय थायो होननाया, दालाय माथो? मिन्थिगौ बिसोरो, मिन्थिगौ। ओरैनो बुंदोंमोन आंखौ थगायदों बिसोरो। मानो थगायनांगौ? मानो? मा जागोन दा आंहा? मा जागोन? बोरै थांना थानो दा? आं सहायनो हाला हाला मोनबाय। नुदोंना टिल्लुआ आंखौ खबरखौ लामारा सानसेबो। दाखालिनिफ्रायनो आंखौ खबर लायाखै, आं हरैखाय। आइ, दहायनिफ्रायनो गाज्रि हरगासिनो, आं खोनायाखै नामा? ओंखामा जाफैदो, खुरबाय आङो। जाथ'आ, आङो उखैयाखै। बेदर संदों, गुसु जाबाथाय गोथाव मोननाय नङा। दानो फै, जाफै। आं जाया होनना बुंदोंना आयै, आं दानो जाथ'आ, गोसो जायाखै। मा गोसो जायाखैहाय? फुङावबो ओंखाम जायाखै माथो नोङो, दांनाल' दोनदों। मा जादों हा? ना गेस्टिकफोर जादों? जाफै जाफै, गुसु जागोन ओंखामा। नोंसोर जाहैग्रोनाय आयै, र' आं जागोन र' दसे थानानै। दे थाबैनो फै। आयै, दुखु जादों आं, दुखु। नाथाय नोंसोरनो मा होननानै फोरमायनो? बुंबाथ' रायजागोनसो आङो। बेबो बिबारि बाजैनिसो फंबायबाव। सोर सिख्ला बियो? एसेबांथ' साइस ना? आंखौ नागारनानै बेखौ मोजां मोनबाय। आरोथ' मास मोनसेनि उनावनो हाबानो। आं बोरै सहायना थानो हानो? मास मोनसेनि उनावनो टिल्लुनि हाबानो। इसोर भगबान, आंनि सावा जेन बिसोरनियाव नाङो। आंखौ जेसेबां दुखु होदों, बेनिख्रुइबो बांसिन दुखु मोनथों बिसोरो। आंखौ दुखु होनानै, आंखौ थगायनानै बिसोरो मोजाङै संसार मोनजाया। हाय, आं दुगैनो थांनि र'। मैयानिफ्रायनो दुगैयाखै। हागोन आयै थांनो हारसिं? औ हागोन दे आइ, लासै लासै थांगोन आङो। आइ, माइरङा एसे दङ दे, ओंखाम संनोबा संहैथां। नोंबो ओंखाम जायाखै माथो? आंबो दुगैहैनि। दुगैखांनायनि उनाव एसे ओंखाम जानानै उन्दुना थानि। देहाखौ मोजांखौनो मोनाखै आङो। मुलि जादोंआनो माथो आयै, मानो मोजां मोनाखैबा? मोजां मोनथाराखै, आरो देहाखौबो एकदम लोरबां मोनथारदों। थेवब्लाबो गायदेरलाङा होफैनाय बेदरखौ जानानै एसे बोलो फैदों फैनायालाय। थेवब्लाबो आरो जाबावनांगोन, होमबानिया एसे मोजां मोनगोन। नोङो गोबाव समनिफ्रायनो जेबो मोनजायाखैना आयै, बेनिखायनो बांद्राय लोरबां मोनदों। आदि होनाय अमा दङ र' मानै, फिसा फिसा मानै मोननांगौ दङ। माब्रैल' जादोंनो। अमा फिसाखौ फानबाथाय एसे फैसा मोनगोन र'। 8,000 नङाबा 10,000सो मोनगोन मानैजों। दुगैनो थांनि र' आं आइ। औ दे। माला हामगोन दायाबो? मा दाबो हामनो रोङा? दा मानसिखौ बेफोरबायदि गालांनोबो हाया। जोंनि गोसो आरो बेफोरबायदि नङाना। गुबुना जेसेबांखि गाज्रि जाया मानो, थेवब्लाबो मानो दुखुफोरखौ नायनो हाया आङो। हेलौ जमुना आब', अम्बिकी आगै, नोङो दिनै फैथारगोन होननाया मा जाखो? माथो फैयासै? नोंखौ दहायनिफ्राय नेगासिनो आङो। जमुना आब', मायो? जमुना आब' आंखौ गाज्रि दामोन। आङो दिनैबो थांनो हानाय नङा। दिनैबो माने बे साननैसोआ थांनो हानाय नंला। मा? नाथाय मानो? आब', दा मा होनना बुंबावनो आङो? जों आरो गुबुनफोरनि बायदि नङाना। रावखौबो दुखुआवनो नायनो हाया। मा बुंबाय दङ नों बेफोरखौ? आब', आइया गोसाथार जादों, थैहां। माने आइखौ नायग्रा मानसि रावबो गैया। बेनिखायनो उफाय गैयिनि आंनो नायनांगौ जाबाय। आं दा
आइ लानावसो दङ। मा होनदों नोङो अम्बिखि आगै? नों साहाजोंसो दङ? औ आब'। नोंलाय माथो बुंदोंमोन आंखौ जेसेबांखि निमाहा बिया मानो आइया, थेवब्लाबो आं आइखौ नायनो थाङा, बिनि न'आव थाङा होननानै। दा मानो थांखो? उपाय गैया आब' दा। आइखौ नायग्रा मानसि रावबोआनो गैया। आइया लोमजानानै दं। आदायाबो आइखौ नागारना थांबायना, दा आइखौ सोर नायगोन? बिदि आरो नायबाय थानो हायाना। हाजारबाबो आरो आंखौ उन्दैनिफ्रायनो गिदिर गोलाव खालामदोंमोन ना। आब' नों साननैसो थाथ'दे मेगन मिजिबनानै जेनथेन। आइनि लोमजानाया हामबाथाय आं थांगोन दे। आंखौ थगायनाय बायदि जाबाय अम्बिखि आगै। सानसे समाव नोंखौ नाङा होननानै होखारहरदोंमोन, आलाय सिलाय खालामदोंमोन नोंखौ। नों बै मानसिखौनो दिनै नायनो ओंखारदों। माथो खालामनो होनबा आब'? बिदि थैनोबोथ' होनो हायाना। होनबा आङो बिदिनो हारसिं थानांसिगोन। नोङो आंखौबोथ' एसे साननांगौना। मैयाबो बेसेबा गिखादों आं। माबा मानसि थाबायनाय बायदि खोनादोंमोन आङो, मिथिगौना? दाला मादैमोनाबो गैला। बिसोरबो गुबुन जायगायावसो थांबायना। बर' प्लासाबो गैया। आरो आं गथ' सानै लिंदोंमोन, बिसोरखौ आरो बिमाया फैनो होआ जोंहानियाव। जोंहाखौ आरो मानसिफोरा सनिसो होनना बुङोना। आं बेसेबा गिनाय मोनखादों, नों मिथिगौना? फैलै आगै अम्बिखि, नोंसा आइखौ गामिनि मानसिफोरा नायगोन दे। नोंखौथ' बियो नांला होननानै होखारहरखादोंना। नोंखौथ' बियो सानसेबो खबरबो लायाखै, नागिराखैबोमोन। आं थांनो हानाय नङा दे आब'। आंखौ गाज्रि मोननाङा। नों फैमारला होनबा दिनैबो? थाङा दे आब', आं बे साननैसोआ थांथ'ला। आइया हामथारबासो थांसिगोन। माने आइनि अबस्थाया ओरैबायदि जाना दङना। जेसेबांखि गाज्रि जाया मानो बियो, थेवब्लाबो माने एसे बोरैबा मोनो नुबाथाय। जोंनि गोसोआ आरो एसेबां अन्थाइ बिखानि नङाना। दे होमबालाय। बिदि खालामगोन होननानै सानाखैमोनलै आं नोंखौ अम्बिखि आगै। नोंखौ आं हगारनो नाङामोन। नोंखौ बै मानसिया सानसे समाव ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन। दा नों बै मानसिखौनो आरो नों नायनो नागिरदों। आंसो नोंखौ थानो थाखाय जायगा होदोंमोन, नाथाय नों दिनै आं लिंबाबो फैयासै। आंहानो खाफाल गाज्रि। आंहा दिनै रावबो गैया। मैयाबो हरनि 2टा बाजियाव ओरैबायदि गिदोंमोन आङो। सिथ्लायाव मानसि थाबायनाय रखम खोनादोंमोन आङो। थेवब्लाबो नों जुदि थानायमोनबा एसेबांबो गिनाय नङामोन, आङो एसेबाबो साहस थागौमोन। दा नों गैया, जेबो साहसानो जाया। नों थानायबाथ' दरजानि गब्लंथिंजाय नायहरगौमोन, नाथाय नों गैयाना। आं जेबो साहसखौनो मोनाखै, माने साहसानो जायाखै। सोरबा फैदोंमोन, रावबो गैयाबो, आंजों रावबो उन्दुफैयाबो। आरो दाला मादैमोनाबो गैया, बर' प्लासबो गैया। आब' बे रुमाव रावबो थाया नामा नोंसोरो? माबा बिबारि आगै, बे रुमाव मैनाथिया थायोमोननो, नोंसा गुमैनि हिनजाव गदाया। अ थैनाया? औ बेयाव थायोमोननो। माने बेयाव थायोमोन आगोलो, ओमफ्राय बै खाथिनि रुमाव अम्बिखि आगैया थायोमोननो। बेनिखायनोथ' जोङो बे मोनसे न'आव थाया र', बै मोनसेयावसो थायो। दे आब' थानाङा, एसेबाबो बोरैबा मोनोना। औ। ओमफ्राय बिसोर सानैयालाय मा खालामबाय दं, गुमैजों बिग्रायजों? लोंगासिनो एसे एसे सानैबो। जोंहानियाथ' लोंनायानो थाङा, ओरैनो आलासिफोर थांबाल'सो लोङो। एसेल' लोङो, बारा लोंनो हाया। नोंसा गुमैयालाय लोंसाबो, लोंनो हासाबो बियो। सानसे समावथ' ओरैबायदि जोमै फाग्ला जादोंमोननो, आयु दासो गारबाय। दा लोंलाथ', ओरैनो मालाबा आलासि फैबा बेबो लोङो। आब' बेसेबा गोबावनि उनाव नोंखौ दिनैसो नुबाय। एसे मोदोम ओंखारनाय नुदों खिन्थु नोंखौ। आंखौलाय नोंखौबो नुदों आरोहाय। माबायसो ओरैनो न'खरा मोजां ना? माने न'खरनि मानसिफोरा मोजां ना? थां आब', बे साननैसोनि गेजेरावनो थां नोंसोरबो। मोजांथार, आइ बिखुनजोआबो मोजांथार जोंहानिया। गुबुनफोरनि बायदि नङा, एकदम अनसोयो। खामानिफोरखौबो एकदम मावफानो नागिरसोयो, ओमफ्राय आं मावनो होआ। मोस्रोम लानायासो एसे बोरैबा न', एसे रांखिनि आरो खामानिफोरखौनो मावनो नागिरा। बिसा बिमाया बेफोरबायदि नङा, बिग्राय बिमाया। न'आव फैबाबो जेबो बुङा आरो, जेसेबां दिन थायो था बिदिसो बुङोमोन। दा आरो रामोनदाया फैबायना। ओमफ्राय टिल्लुनियालाय माथो खौरां? बेखौबो माथो बुंबावनो आरो आब', गैला, ब्रेकआप जाबाय बिनिया लैथोस्रिजों। मा? औहाय आब', एकदम मानसिखौनो रागासो जोंबाय आङो। सोरबा महर गोसा सिख्ला मोनबायनोहाय, दा माबाखौ नांलानो, लैथोस्रिखौ नांलानो दा।
सिगांबा गोसथोनाय टाइमाव बैसो नायाखैमोन, दासो बैसो नायनो फैदों। दासो बा बैसो जाबाय नांला मायबाला बुंसोयो। मानसिखौ थांसो बाना होनसो लुबैयो आं दा। आयौ माथो मागोनि उनाव लाबोगोन होननाया बिदिसो जाना थाबाय होमबा। जारलासोहाय बे टिल्लुजोंबो। आयु होमबा बै माबायाव लैथोस्रिया दा मा जागोन? मिथिला आरो मानसियानो दुखु एकदम माबायदि जागोन दा। बुंदों आरो एसेबां बोसोर बेखौनो नेबाय दङमोन, रावबो सेंग्राजोंनो थायाखैमोन नायनो फैबाबो होननानै बेसेबा बुंदों आंखौसो। ओमफ्राय सोरबाफोर मोजां मोननाय दङबा खिन्था होननानै बुंदोंमोन आंखौ। ओमफ्राय आं आरो मा होननानै खिन्थायाखै आङो। टिल्लुआथ' फाग्लाया ब्लकसो खालामना लानो होदों आंखौ। आं मानो ब्लक खालामनो दे, आंखौसो माथो गाज्रि मोनगोन। बे टिल्लुआ मानो बेफोरबायदि मा एसेबां बोसोर मोजां मोननानै दा बेखौ बेफोरबायदि थगायबा जागोन आरो। हामाहाय मा बेफोरबायदि खालामनोनो। औलै आब' माथो बुंबावनो, बुजायबाबो लाया, उल्थाजोफोरखौसो रायगोन अबावबा बांद्राय बुजायबाबो। आयु थेवब्लाबो लैथोस्रिखौ अनथावथाव मोनबाय आङो। आंबो मोनदों। 7 बोसोर नामा जाबायनो गोसथोनाया बिसिनिया। होमबा टिल्लुनो नांथारलानो आरो? ओहो नांलानो। महर गोसा सिख्ला मोनदोंनोहाय, सोरबा समायना सिख्ला मोनदोंनो, अबेनिबा खिन्थानाबो लायाखै। जिखिजाया बुंदोंल' लैथोस्रिनि फन फैबाथाय रिसिभ खालामनाङा, ब्लक खालामना दोन होननानै। आंनो लैथोस्रिखौ नांला होननानै बुंसोबाय आरो माबा माबि। आयु आं हालाहाय, मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनै लैथोस्रिखौ। औलै आब' माथो बुंबावनो। आया हाय नोंनिया लोगोआ क्रेक गोनांसो खोमालै। ओहो क्रेक गोनां नङा, मोजाङानो। फन हरबाबो रिसिभ खालामला। रिसिभथ' खालामनांगौना खेबसे, मानो बेफोरबायदि सिरि सिरि थांखोमानांगौ देनै बियो। दाबा न'आवसो थांखोना ना सोरबा सेंग्राफोरजोंसो थांखो। आं बुंदोंना बिनि माबाया आखला मोजां नङा होननानै। बेनि थाखायथ' आं दाखालि नोंखौ जेबो बुंनो होआखैमोन, सिरि सिरि थानो होदोंमोन। आखलाबो मोजां नङा दां बिनिया, आरो एसे क्रेक गोनां। नोङो बेखौ दाखालिनिफ्राय एसेबां केयार खालामगासिनो, बियो नोंखौ खिन्थालांनो हाया आरो। नोङो माबा बाधा होगोन नामा? औलै टिल्लु माबायदि खालामदों नायनाय आंखौ। आं बेखौ एसेबां मोजां मोनो, एसेबां केयार खालामो, बासा बियो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ दिनै, मानो थगायनांगौ। बेफोरबायदि सोरबा सिरि सिरि थांखुमायो आरो। फुङावनो थांदों बियो, जोंहा आइयाबो सिखाराखैमोन, रावबोआनो सिखाराखैमोन खोमा। ओमफ्राय नोंना एक्सट्रा फन हरबावदों नामा? हराखैलै हराखै। सना नोंबो बेखौनो सोंबाय थायो, हराखै। आरो हरबाबो रिसिभ खालामखाला आङो। नों ओरैनो बुङाखैथ'? ओहोलै सना, आं मालाबाबो रिसिभ खालामला। ब्लक खालामाखै आङो, नाथाय ब्लक खालामनोसै आं दिनै। ओहो खालामथ'नाङा आरो, ब्लक खालामथ'नाङा, साननैसो नायबाव। जुदि फन हरबावोना नों बुंबानो जाबाय आंनो। दे जागोन दे, आङो ब्लक खालामा। गोसोखौ स्रां मोनलायदों आङो बियो नोंखौ फन हरैखाय। आंबोथ' बेसेबा डिस्टार्बसो मोनोमोन आं। मोजाङानो जाबाय दे सालि, डिस्टार्ब हरबाय थायोमोन आंखौ। आं आरो सैया खालामबाय दङना, फन हरबानो रागाल' दिन्थिखायो आरो बिजिल' बुंखायो, बेनिखायनो बुजि मोनबाय खोमा। जानोबो हानाय। र' दे सना, आं लोगोखौ खेबसे फन हरबावनि बर' प्लासखौ। बे बर' प्लासआनो आंखौ दिनै माथा गरम खालामहोबाय, मिन्थिगौ ना? आरोलै बेफोरबायदि क्रेक मानसिफोरखौनोसो जायखि थैया। बेफोरबायदि नङा र' सना, जेनेबा माबा मोनसे जाबा जोंफोरनियासो दाय जागोन ना। जोंनि न'आवसो फैदोंमोन, बेनिखायनो आंहा एकदम बोरैबा मोनगासिनो, गोसोखौनो मोजां मोनाखै। नंगौ नंनायालाय। दिनै खेबसे फन हरबावनि र', न'नि नाम्बाराबो गैया आंनियाव। सासे लोगोनाव बिहरनि र' आं। दे बिहर। दे। बर' प्लास, नोंनि बे बर' प्लास लोगोआ एसे क्रेक गोनांसो खोमालै। र' बर' प्लासखौ बाद होथ'र'। दिनै सानथामानो जाबाय, माथो खेबसेबो फन हराखै लैथोस्रिया। थैबाय नामा मानसियालाय? नङा, आं जेसेबांखि से खालामा मानो, जेसेबांखि बोरैबा खालामा मानो, थेवब्लाबो बियो फनखौ हरखायो। 10 बारसो हरखायोमोन, नाथाय बे सानथामाव सानसेबो हराखै। मा जामारखो मानसिया? ना आं से खालामबाय थानायखौ मोनथिबाय, बेजों रायज्लायना जेबो लाब गैला होननानै मोनथिबाय खोमालै। मोजांसो बिदिबा, आंना सुवा गलांबाय। आंथ' बेसेबा दिल खुसि जागोन। बिदिनो हरालासिनो थाबा मोजां जागौमोनलै। आंथ' ब्लकसो खालामनो नागिरदोंमोन दिनै, नाथाय बे बिजुलिया ब्लक खालामनो होआसै माथो। माने बिबो नायथारनो गोसो खोना हरमारोना हरमारा। दिनै आंबो नायनि खैदिनसिम थायो बियो हरालासिनो। आंनो फन हरालासिनो थानो हानो बियो? हाया माथो। थेवब्लाबो हरालासिनो थाबाथ' आंनि थाखाय बेसेबा मोजांसो, बेसेबा मोजां।
थैमारबायसो खोमालै मानसिया नङाबाथ' हरखायो सानसेयाव खेबनैबाबो हरखागोन बे खेबसेबाबो हरखागोन। दानि खोनादोंमोन आङो खिरखियाव थक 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 होननाय खोनादोंमोन आङो। आं दा मा खालामनो? आं गिनाय मोनजोब्बाय। सोरमार बियो? मोदाय ना गुन्दाफोरसो ना सिखावफोरसो? रावबो गैया। आइनै आंखौ बासाय। दिनै आं हारसिं बिखियाबो आंजों गैला बिमाजोंसो थाबाय। सोर फैमारदों? आं गिनाय मोनदों। मैयाबो सिथ्लायाव खोनादोंमोन आङो मानसि थाबाय रखम खोनादोंमोन आङो। आसलथे सिखावफोर फैदों ना मायो? दरजाखौ मोजाङै मारदोंना मारायाखैमोन आङो। दा दरजासिम थांनोबो साहस गैला। बेनि थाखायथ' आं बिखियाखौ लिंदोंमोन। नाथाय बिबो सोरमा आंखौ हारसिं होनना मोनथिनायखाय गुन्दा सिखावफोराथ' फैयाखै। दिनैबो खेबनै खोनाबाय। मैयाबो खोनादोंमोन। सोरमा आं दा मा खालामनो? आं सानसिङाव हाबनानै थानोसै खोमा। आं गिनाय मोनजोब्बाय। बिखियाखै नों जुदि थानायमोनबा एसेबांबो गिनाय नङामोन आङो। नों मानो आंखौ थगायखो बिखियाखै? नों आंजों फैनो गारै नों साहाजोंसो थाबोबाय। सानसे समाव नोंखौ लाखिग्रा मानसिनो रावबो गैयामोन। आंसो लाखिदोंमोन। नाथाय दिनै नोङो आंखौ बुजियासै। आं हारसिं थानायखौबो नों जेबो सानासै।